जायगा जायगा जागासिनो दावहा, जायगा जायगा जागासिनो महामारि बेमार, आंखाल, दैबाना, बहाबा बांग्रिं, बेफोरबादिनो गोबां जागासिनो। बेफोरखौ नुनानै खोनानानै दा थासै नोङो जिंगासिना दंखायो। बेफोर गासैबो बाइबेलावनो लिरजाखाना जाफुंखागोन। इसोरनि बुंनाय फंफ्रोमबो बाथ्राया फोथायनायावल' नों थिग था। समा नोंनि बारग'लांगासिनो, गोसोआ नोंनि गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांगासिनो, साननाय हनाया नोंनि, मावनाय दांनाया नोंनि सोलायनायनिफ्राय सोलायलांगासिनो। मोजां समफ्रा, मोजां दिनफ्रा ओरैनो बारग'लांगासिनो। बेनो समा नोंनि गोसो सोलायनायनि, गाज्रिनिफ्राय गिदिंफिननायनि। अन्नायाव दिनै मानसिया गुसु जालांगासिनो। गावजों गाव दिनै नेवसिलायनाया, सैहोलायनाया बांनायनिफ्राय बांलांगासिनो। हारिया हारिखौ लानानै नेवसिलायगासिनो, धोरोमा धोरोमखौ लानानै नेवसिलायगासिनो, जाथिया जाथिखौ लानानै नेवसिलायगासिनो। बेबादिजोंनो मानसिया इसोरनि अन्नायनिफ्राय जानगारलांगासिनो।